अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि नोंसोर मा एकर्ड खालामदों नोंसोरनि एकर्डआ मोजांमोन ना गाज्रिमोन नोंसोर भुल खालामबाय नामा नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसआव आं माने गला आं माने एकर्ड खालामबाबो गला होनना गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो आं बेखौ लुबैदों आरोखि आं जेलावनो थैसै नांगौबा आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा बेखौ बुंनांगौमोन गिदिर संग्रामि एथ' गिदिर अस्त्रधारि गिलु बालु इण्डियायाव देरसिन माने माबा गोनांब्ला गुरुत्व गोनां अस्त्रधारिब्ला एनडिपि बिराद मानियो बिराद गियो बयबो बिराद जोनो हाथार गोनां दा गथे बे एकर्डखौ रन्जन दैमारिया नायनांगौमोन आरोखि आरो मिथिदोंब्ला बियो आङो जाफर जिबन जेल जानो आंखौ दोनखोबाय जेब्ला आं जेलाव थासिगोन आं नांलिया आरो आं बर' जाथियाव आं बे रोखोम माने बिदि गाज्रि आं बे बिटिआर सुक्तियाव खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांगौ गावनि हेर'इक स्पिरिटखौ बे खोन्थानांगौ आरोखि आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैदों आरोखि जाथि गिबियावनो आङो गासिबो खौरांगिरि बिथांमोनखौ गोसो सिंजों बरायनाय जाबाय आरो लोगोसे खुलुमनायबो जाबाय जे दिनै आं नोंथांमोनखौ माखासे स्पेसियेल खोथा बुंनो होननानै बे स्पेसियेल बाथ्रा जाहैबाय बे बिएससिनि आन्दलननि समाव जों 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि मोनदोंमोन आरो 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया 7 तारिख एप्रिलाव देवरगाव बालागावआव फैदों आरो जों बेयाव मोनसे एक्जिबिसन खालामदों दा बिनि माने दिनखौ असिला लानानै एसे थुलमुल बड'फानि जायनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बेखौ एसे लिंक लाफानानै बुंफोरोब्ला मोजां जागोन होननानै आं लोगोफ्रा बुंबाय थादों ओंखायनो आंबो सानदों बेखौ एसे बयबो मिथिथों मिथिनाया मोजां मोनसे बे हिस्ट्रिबो जाबाय बे हिस्ट्रिखौ जों ओरैनो रावबो मिथियाबालानो थानो नाङा माबोरै जालांखो ओंखायनो आङो बेनि सिनपसिस मोनसे थुलमुल बुंनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ बेखौ लिंहरदों आरो आङो दिनै आंनि बुंनायनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ बयखौबो आंनि गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय बावहरदों दा 7 तारिख एप्रिल बे 7 एप्रिलाव 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटि बे क'क्राझाराव फैदों देवरगाव बालागावआव आरो बे बालागावआव जों मोनसे नेसनेल माने बड' नेसनेल एक्जिबिसन मोनसे जों खालामनाय जादों बे एक्जिबिसनाव बिराद मोनसे बर'फोरनि संसार जानाय रायजो जानाय बिनि कास्टम्स ट्रेडिसन्स कालसारफ्रा बोरै बोरै बेखौबो दिन्थिफुंनाय जादों बिराद गिदिर मोनसे एक्जिबिसन आरो लोगोसे बर'नि टाइपिकेल भिलेज बसुमतारी सुभाष बसुमतारी रबिराम ब्रह्म दा बिथांमोना बे बिएससि एकर्ड खालामनाय जादों आरो बे बिएससि एकर्डखौ खालामदों आसामनि माने बे एयारपर्टआव खालामनाय जादों दाथ' माबा जाबाय नामा गपिनाथ बरदलै एयारपर्ट जाबाय खिन्थु आगोलाव माबासोमोन बेनि नामा गपिनाथ बरदलै नङामोन दा बेनि एयारपर्टनि खाथियावनो बिएसएफ केम्प दंमोन दा बे बिएसएफ केम्पनि गेस्ट हाउसावनो हितेश हाजरिकाखौ लिंहरनानै राजु फायलादा जयैनो बेयावनो बे बिएससि एकर्डखौ खालामनाय जादों दा बेनो थुलमुल आङो बिएससि एकर्डसिम बोरै जाबोखो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय दा बिनि गोबां बाथ्रा दंमोन बे अट'नमास स्टेट जे आं दहाय मख'दों जे सरलपारा अट'नमास स्टेट होनाय बे अट'नमास स्टेटआ मानो जादिया बेफोरनि गोबां खारन दङ आरो सिमायाबो जोंना सरलपारा जोंनो खोथा दंमोन बे सिमाया संकसनिफ्राय ओरै सानजा सिमलुगुरिसिमनि बाथ्रा बुंदोंमोन सरलपारानि समावनो बे जाफैदों दा बे जिनिसा मानो फैदिया मानो जायाखै बिदि गोबां माने जारिमिन दं आंनाव गासिबो बे जारिमिननि रेकर्डआव दंजोबो आं बेखौ लेखा हिसाबै दिहुननानै फोसावनो नागिरगासिनो दङ आरो अदेबानि आं मालाबा आं बुंबावगोन जे माने अट'नमास स्टेटआ मानो जायाखै आरो जोंनि सिमाया माने मानो 5 नयसिमल' थाखो मानो हजों माने सनितपुर जिल्ला थायाखै बे बाथ्राखौ आं बे मोजाङैनो उनाव समाव बुंबावगोन आरो आं बेखौ लिरनायनि आखारैबो आं फोसावनो सानदों अलरेडि आं मोनसे हिस्ट्रि जारिमिन टटेल बे बर'नि मुभमेन्टखौ आं माने बानायखाजोब्बाय आं बेखौ प्रेसाव होनांगौ दं दा डिटेल्सखौनो आं गासिबो होजोबगोन बा एलु एला गासिबो ओंखारजोबगोन जे बिएससि एकर्ड जाबाय 93आव बे बिएससि एकर्ड जानायनि उनाव प्रेमसिं सानसुमा बोरै गावस्रालायखो गारलाबाथा सोमला उरखावग्रामोन बोरै गावस्रालाय जाखो गावलाबाथाखौ बोरै गावथारलाय जाखो सोमला बसुमतारी बोरै गावथारलाय जाखो जेरै साखाला बोरै दावराव दावसि जाफैखो 93 नि उनाव बे गासैबो जारिमिना
आंनाव दंजोबो रेकर्डआ गासिबो आं बेखौ गासिबो बानायजोबगोन ओंखायनो आं दिनै बे बाथ्राखौ जास्ट दिनैनि जायनाखि 7 तारिख एप्रिलाव जे जोंनाव एक्सपार्ट कमिटि फैबाय बे एक्सपार्ट कमिटिनि मोनसे रिमुभ माने गोसोआव माबा लाबोनानै बेखौ जोङो रायजो मिथिनांगौ बे बाथ्राखौ बुंनायखाय आं दिनै बे एक्सपार्ट कमिटिनि बाथ्राखौ लानानै आं दिनै नोंथांमोन लिंनानै बुंनाय जाबाय गोजोन्थों लेक अफ माने पलिटिकेल वाइजडम उइल आरोखि लेक अफ पलिटिकेल उइल बे माने माबा पलिटिकेल उइल गैयिनि थाखाय दिनै बिसोर हगाराखै हगारनो गोसो गैया दा बे आरोखि दा बेसो नङाबा कत' गिदिर केस दंमोन ना जोंनावबो 93 नि BSc एकर्ड जानाय सिगां 3 MLA आ हाइनास केसाव जेल जादों प्रमनारायण ब्रह्म जेल जादों थजेन MLA नार्जारि MLA बेबो जेल जादों परमेश्वर ब्रह्म जेल जादों हाग्रामा महिलारिबो हाइनास केसाव जेल जादों बेबो पल्टन बाजारनि बमब्लास्टआव जेल जादों ओमफ्राय जों डक्टर भरत माने बसुमतारी बेबो जेल जादों बिश्राम नार्जारि बेबो जेल जादों आरो गोबां मानसि जेल जादों दा बे गासैबो दिनै BSc सुक्ति जानाय लोगो लोगो हाइनास केसब्लाबो उइद्र खालामजोबो गासैबो केस माने बे BSc एकर्ड जानायनि उनावनो बे केसफोरा गासैबो उइद्र खालामनानै बिसोरखौ माने लाबोजोबदों बाहेराव दा अब्ला दिनै माने NDP नि खेथ्रआव मानो बिदि जाखो दा बेफोर दा बेनिखायनो दिनै जोंनि जायनाखि दा माबा दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि नोंसोर मा एकर्ड खालामदों नोंसोरनि एकर्डआ मोजांमोन ना गाज्रिमोन नोंसोर भुल खालामबाय नामा नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसआव आं माने गला आं माने एकर्ड खालामबाबो गला होनना गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो आं बेखौ लुबैदों आरोखि आं जेलावनो थैसै नांगौबा आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा बेखौ बुंनांगौमोन दा अबयसे बेखौ बानस'ना लादों उरखावग्रा ब्रह्मआ बे नुवाखै होनना बुंदों खिन्थु नुवाखैनाबो बेबो एकर्ड खालामनाङा एफा गिदिर सासे नेताया नुवाखैना साइन खालामनाय एफा गिदिर संग्रामि एथ' गिदिर अस्त्रधारि गिलु बालु इण्डियायाव देरसिन माने माबा गोनां होनब्ला गुरुत्व गोनां अस्त्रधारि होनब्ला NDP बिराद मानियो बिराद गियो बयबो बिराद जोनो हाथियार गोनां दा गथे बे एकर्डखौ रन्जन दैमारिया नायनांगौमोन आरोखि आरो मिथिदोंब्ला बियो आङो जाफर जिबन जेल जानो आंखौ होबाय जेब्ला आं जेलाव थासिगोन आं नांलिया आरो आं बर' जाथियाव आं बे रोखोम माने बिदि गाज्रि आं बे बिटिआर सुक्तियाव खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांबाय गावनि हेर'इक स्पिरिटखौ बे खोन्थानांगौ आरोखि आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैदों आरोखि जाथि रन्जन दैमारियाबो उदांफ्राव फैबाय होनना बुंबाय दा अब्ला मानो बुंखो नोंसोर बे समाव जुदि माने कनभिक्सन जानाय मानसिया कनभिक्टेड जानाय मानसिया जुदि गवा होनना बुङोब्ला मानो बुंखो बे खोथाखौ मानो बुंखो बेथ' माने बे ओरैनो बुंलानाय आरोखि गभर्नमेन्टआ उइल थायोब्ला नोङो कनभिक्टेड जाब्लाबो बेखौ बख'नो हायो गिदिर बाथ्रा नङा बिदि गोबां उदाहरन दं गोबां गनाय दङ नैबे आरोखि